এই মুছলিম ভণ্টি জাম্বি তোমালোকৰ গিৰিয়েকবিলাক তোমালোকক এনেকুৱা জাম্বি বনাই নহয় মানে তোমালোকৰ গিৰিয়েকবিলাক তোমালোকক একো পাত্তাই নিদিয়ে কি কৰে জানানা তোমালোকৰ গিৰিয়েকবিলাক মুছলিম মতাবিলাক এই বজাৰত আহি এই যে বজাৰত সৰু সৰু ঘৰ পৰ্দা লগোৱা ঘৰ থাকে নহয় এইটোত সোমাই পেলাই মানে সবেই জানে এই সৰু সৰু ঘৰত কি বেচে বজাৰত মদ আৰু গাহৰি মাংস বেচে মানে এই এনেকা সৰু সৰু ঘৰত সোমাই পেলাই গাহৰি মাংসটো ইমান খাই নহয় মুছলিম মতাবিলাক মানে ভাতত কি বেছি খায় এক থালি খাওয়া মই দেখা পাইছোঁ ভণ্টি মই তামোলপুৰ বজাৰ আৰু তাৰকুচি বজাৰত মই যাই থাকোঁ নহয় মই নিজ চকুৰে দেখা পাইছোঁ ভণ্টি মই মিছা কোৱা নাই দেই মই সঁচাই কৈছোঁ মানে এইবিলাক কথাটো মই আজিলৈকে কেতিয়াও কোৱা নাছিলোঁ দেই মানে মুছলিম সমাজৰ গম পালে মানে কাজিয়া হ'ব পাৰে কিবা কিবি গণ্ডগোল হ'ব পাৰে বুলি মই কেতিয়াও কোৱা নাছিলোঁ মই আজিহে ক'লোঁ এই কথা এতিয়াও মই কৈছোঁ যে যদিও মানে তোমালোকৰ মাজত কাজিয়া কৰিব নালাগে দেই ভণ্টি কিন্তু মই দেখা পাইছোঁ এনেকা খাৱা আমাৰ বড়ো মানুহবিলাক সঁচাকৈ গাহৰি খায় কিন্তু 2 প্লেট 1.5 প্লেট এনেকা খায় এক প্লেটতকৈ বেছি খাব পাৰে দেই পাৰাটো মই কৈছোঁ তথাপিও এক থালি মই খাৱা দেখা নাছিলোঁ কিন্তু মুছলিম মানুহবিলাকক মই খাৱা দেখা পাইছোঁ দেই ভণ্টি সঁচাই কৈছোঁ মই মিয়া সুদ মারানি কেলা ওই সুদ মারানি অসমীয়া ওই সুদ মারানি কছাৰী বিলাক ওই মিয়া সুদ মারানি আমাৰ পিছফালে হাগি হাগি পেলাই দিছোঁ তহঁতৰ মিয়া মানুহ চাফা কৰিব আহে हेलो लोगोफोर वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल ज्योत्सना ब्रह्म क्रिएशन नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव आरोबाव गोसो गोथारजों खेबसे बराय हरबाय आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजाङैनो दं आंबो दासान्दि मोजाङैनो दं लोगोफोर आं दिनै नोंथांमोनहा थाम्बनेलाव नुनानै बुजिखाबाय जानो हागौ आं मोननै टपिकनि सायाव आं दिनै सावरायनो लुबैदों मोनसेया मेइन टपिकआनो जाहैबाय बे मुस्लिम हिन्जाव सासे बेनि सायावनो आं दिनै सावरायगोन बेनिफ्राय जोंनि बिटिआरआव दा एसे इलेक्सन सफैबाय नै बावथारला इलेक्सना दुं दुं हाव हाव बारहावानि सायाव आं ओरैनो स्लाइडै एसे सावरायगोन फैदो बिदिब्ला लोगोफोर मेइन टपिकखौ सावरायदिनि बे सासे मुस्लिम हिन्जाव असभ्य बे हिन्जाव सासे माने जोंनि हारिखौ कसारी बुंलायलायनानै लाजि फोनांहरदों आरो बिसोरो जोंखौ जेब्लाबो लाजि फोनांनाय बायदिसिना बाथ्राजों नारनाय बेबायदि बाथ्रायावल' बुंनो थाल थाखायो आरो बेनिफ्राय खायफा खायफाथ' जोंनि हारिखौ सुखुखाया बिसोरथ' बुंजादों हामदों होननानै माने आखाइसो खबदों खोमा बेनिफ्राय आं दा जा बाथ्रा बुंदों बे सैथोखा बिसोरो न'आव लांनो हाया बेदरखौ अमा बेदरखौ खिन्थु बेलेगाव जायो हाबा खेराइ बर'नि हाबा खेराइबाथ' बिसोर होसोखायोसो दानिया अमा बेदर फ्रियाव मोनजायो होननानै बेनिफ्राय न'आव लांनो हाया हाथायाव फैनानै बिसोरो जानानै थाङो बांसिनै ओरैनो बेलेग दिनफ्राव जायाबाबो बिसोरो दमासि बैसागुआव एकदम माबायाव दखानाव फैनानै बिसोरो सिरि सिरि जानानै थाङो आरो जोंथ' दा जों पार्टियावबो जोंनि पार्टिनि मानसिफ्राबो मालाबा मिटिं दावथिं बा पार्टिनि मानसिफोरनि गेजेराव जेरैहाय जोंनि न'खरावबो मालाबा पार्टिनि मानसिफोर फैनानै ज' ज' एसे एनै खाना जालायनाय जायोब्ला बिसोर सोरबा सोरबा जाखायो अब्ला बर'खौल' जे अमा जायो होननानै इसेबां थाबथा होनांगौ इसेबां माने दिनैसिम लाजि फोनांनो नागिरनाय दा बुंनो थाङोब्ला फुरा वर्ल्डआवनो बुंजायोहाय बे अमाया मोनसे माबा फेभारिट मोनसे बेदरसो जानानै फैगासिनो दङ जेरैहाय मोनफ्रोमबो हटेलावनो दायो अमा फानो गोदो मुगैयोमोन बर'खौ बर' अमा जाग्रा कसारी बायदिसिना दा जेरैहाय बे हिन्जावा बुंदों बेखौ लोगो मोननायबा थाव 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 सोबाथारगौमोन आङो इसिबां बेफोरबायदि बुंनानै मोनसे हारिखौ लाजि फोनांनानै बेदर जानायनि सायाव लाजि फोनांनानै गावसोर मानो माबाखौ जायो अमाखौ जायो मोसौखौ मानो जायो मोसौखौथ' जेराव जोङो जोंना फुजासो होयो मोसौ गाय
बिमा गाइखेर होग्रा गोथार फुजा मोनफ्रोमबो फुजायाव जों बाहायो होननानै जोङो फुजासो होयो मोसौ गायफोरखौ। बिसोर मानो जायो अब्ला? बिसोर मोसौखौ मानो जायो? ओरैबायदि असभ्य जोलै होनबा बिसोरनो माने आर'ज गाबनाया हले कन्टिनिउ दै, फुङाव खेबसे, सानसुआव 12थायाव खेबसे, ओमफ्राय माबायाव मोनाबिलियाव सान हाबहांबा खेबसे। इसिबां भगबानखौ गाबज्रिग्रा मानसिफ्रा बिसोरनो दुनियाव गाज्रिसिन घटना खालामग्रा होनबा बिसोरनो दुनियाव बांसिन गाज्रि मुगैथाव गाज्रि खामानि मावग्रा होनबा बिसिनि हारियावनो दंजोबो। सिखाव दाखादाबो बिसिनि हारियाव बांसिन। होमबा बिसोरो मन्दिर मस्जिदाव बा थांनो हायाब्लाबो न'आवनो बिसोरो ओरैबायदि बिसोर आर'ज गाबगोन। नों सानसुआव 12थासोआव थांलाय बिसिनि न'आव, आर'ज गाबाबा नोंजों रायज्लायथ'दोंबाबो दसे सोनाबहा खिथु फिदिंनानै बिसोरो माबा प्रार्थना खालामखागोन आरो। बेनिफ्राय नोङो मुस्लिम डक्टरनियाव थां, प्राइभेट नार्सिं हमफ्राव, जै 12था जाबाय नामाज फरायनाय सम जादों होननानै दोनथ'होखागोन। पेसेन्ट नायनायखौनो दोनथ'नानै नामाज फरायग्रोयो। बैबायदि इसिबां फुजिग्रा, इसिबां इसोरखौ फोथायग्रा मोनसे हारिया बिसोरनावनो गाज्रिसिना दंसिनो। बेनिखाय आं बुंहरदों, आरो आं दा जा बाथ्रा बुंदों बे गासिबो सैथोखा, ओंखायनो बे हिनजावखौ बुंहरदां। आरो मोनबा आं बेखौ ओरैबायदि सोबागौमोन, दाबो बहाबा लोगो मोनबा आं सोबागोन बेखौ। जोंनि हारिखौ लाजि फोनांग्रा, जोंनि हारिखौ माबा मोनसे इनाय बाथ्रा बुंग्राखौ आं सैज्य खालामनो हाया। दा बिनिफ्राय फैदो लोगोफोर, जोंनि राजनितिकनि सायावबो आं फंनैसो रायज्लायनोसै। लोगोफोर, दासान्दि जोंना मोननै मोनथाम पार्टिजों दा गोख्रों पार्टि BPF आरो UPPL नि मोननै पार्टिनि सायाव दा इलेक्सन समाव माने मोननै पार्टिजों सोरनिबा पार्टिनि अफिस बुख्रेबनाय, सोरखौबा बुनाय, सोरखौबा एटाक खालामनाय, सोरनिबा गारियाव अन्थाइ खुबैनाय, बेफोरबायदि जाथायखौ जों नुगासिनो दङ। एक्सुवेलि आं जाम्बिनि साननाय लोगोफोर, आं सानो आरोखि इलेक्सन समानो जा मायानो जा बेफोरबायदि गावजों गाव नांलायलायालाबानो, बुलायलायालाबानो माने सान्थि मथनै इलेक्सनखौ हगार हरोब्ला मोजां जायो। दा नोंजों आंजों बे सेंग्रा गथ'फ्रा माने बुलायनोसै सोरबा लिडारफोरनि माबानायाव, सोरखौबा बुनानै सोरबा केस नांगोन, सोरखौबा माबा अन्थाइ खुबैनानै सोरबा केस नांगोन, हमजानानै लांगोन, नोंनि केसा थाबाय थागोन। बेनिफ्राय बै लिडारफ्रा अथ'स' गावसिनि थाखायनो बुलायनाय जादोंमोन, केस नांदोंमोन, जेलाव लांजादोंमोन, बे केसफोरखौ लिडारफ्रा उनावहाय खबर लाबाय थाया। बेनिखायनो लाब गैया। आं बुंदों, दाख्लैनिफ्राय आं बुंगासिनो दं बे खोथाखौ। दाख्लैबो आं मोनसे भिडिअ बुंदोंमोन जे गावजों गाव नांलायनानै खमलायनानै जेबो लाब गैया, इलेक्सनखौ मोजाङै हगार हर। दाथ' नुनायाव गोबाङानो BPF खौ हास्थायदों, गोबाङानो BPF नि जानानै आवाज होगासिनो दङ। बेनिखाय आंबो सानो मालाबा BPF आनो फैफिनसिगोन नामा होननानै आंबो सानो। नाथाय प्रेक्टिकेलि आं ओंखाराखैबो, बा आं पार्टियाव जेबो लोब्बाबो गैया। नाथाय आं जेखौ नुदों बेखौ आं सानदों आरो। दाख्लै आङो माबायाव थांदोंमोन, उदालगुरियाव थांदोंमोन। बे समाव आइया गोसामोन आंना, तेजपुराव आं थांदोंमोन। बेनिफ्राय थांनायाव माने ओरैबायदि मानसिनि गेदारिं आं नुदों आरोखि, माने आं एसे आवगायाव सहैयामोनब्लानो आं लामाखौ बारनो हानाय नंलामोन। बेफोरबायदि मानसि ओरैबायदि। आरो बेनिफ्राय आं बे जायगानिफ्राय एसे मिथिदों, माने बे पाब्लिकफोरनि रायलायनायफोरनिफ्रायबो एसे मिथियोना। ओमफ्राय आङो खोनाबोदों जे बे जायगायाव माने BPF आ एबार मोनबा सिटआ मोनखासिगोन होननानै बै जायगानि रायजो राजाफोर रायलायनायखौ खोनादों। बेनिफ्राय आङो उदालगुरि मेडिकेल जेब्ला आं थांदोंमोन, अब्ला माखासे बर' मानसिफ्रा, बर' हौवाफोर रायलायबाय थादों। आं सिरि खोनासंबाय थादों आरो जाम्बि बायदि। माने बिसोरबो माने BPF नि जानानै बाथ्राखौ सावरायगासिनो दं आरो।
माने एबार खेबसेयाव बिपिएफआनो थांगोन गासिबो रायजो राजाया जोंनि उदालगुरिया माने ओरैबायदि बिपिएफखौ सापर्ट जोबफिनबाय बिपिएफआव फैफिनबाय होननानै अब्ला बेनिफ्राय आङो एफा एनै माने मानसिफोरनि रायलायनायफोरनिफ्राय रायजो राजानि रायलायनायफोरनिफ्राय आं एसे हमनो हाबोबाय आरोखि दा खिन्थु आङो प्रेक्टिकेलि मोनाखै माने आं ओंखाराखैबो नालाय आं एसेबां बुंनो हाया नाथाय खोमाजों जाखौ खोनाबोदों मेगनजों जेखौ माने नुबोदों माने आं बेखौ बुंबाय आरो बेनिफ्राय आंबो सानो बिपिएफआनो एबार खेबसेयाव फैफिनमारसिगोन नामा होननानै बेनिफ्राय आं साननाय बेनो जे दा जे इउपिपिएल आरो बिपिएफ एपिपिएन माने मोनथाम पार्टिजों माने माबा जागासिनो दङ दा आं सानो आं जाम्बिनि साननाय माने जोंनि बर'आ गासैबो खौसे जानानै इउपिपिएल बिपिएफ एपिबिएन मोनथामबो ग्रुपआ ज' जायोमोनब्ला माबायदि जागौमोन बेयो एसेनै गिदिर माने गोरा जागौमोन ना रावबो जेबो खालामनो हानाय नङामोन आरो हारिया हारि हिसाबै थांनानै थानो हानायनि मोनसे लामा जागौमोन नाथाय जोंनि हारिया दि गोदोनिफ्रायनो खौसे जानो हाया गोदोबो मा जायोमोन बै एबसु आन्दलन समावबो माने गोदोनिफ्रायनो माने हेंथा हेंथिया पार्टिया जोंनि गेजेराव गोदोनिफ्रायनो दंबोयो दाबो दङ नाथाय आं सानो मोनथाम मोनब्रै पार्टि जायालाबानो माने बिजेपि एजिपिफोरजों लोगो जाहैयालाबानो जों मोनथाम पार्टियानो जुदि जोंनि हारिनि मोनथाम पार्टियानो जुदि ज' जानानै खौसेयै खामानिखौ मावोब्ला माबायदि गोरा खोमथा जागोन बे खुन्थाया आं बेखौसो सानो दा रायजो राजा नोंथांमोन आं दिनै बारा गोलाव सावरायला आं बेखिनियावनो दोनथ'नोसै बेनिफ्राय आंनि सावरायनायखौ नोंथांमोनहा माबायदि मोनदों अन्नानै कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो बेनिफ्राय आंनि गोरोन्थि जादोंब्ला निमाहा हो गोजोन्थों खुलुमबाय